बाक्सानिफ्राय नै बाक्सानिफ्राय दायो 5 राउन्ड थांबाय बाक्सानिफ्राय 5 राउन्डआव सोर लिड लागासिनो दङ नै बड'लेण्ड पिपल फ्रन्ट माने BPF निफ्राय लिड लागासिनो दङ दायो बाक्सा दायो ट्रेलिंआव दङ जाहैबाय राज ब्रह्म बिथाङा दायो बिसिबां खमाव दङ दायो नैबेहा जाहैबाय BPF निफ्राय 16,592 बारा बहराव आवगायनानै दङ BPF निफ्राय अबाहाय समस्थियाव होनना बुङोब्ला बाक्सा समस्थियाव BPF नि मनेस्वर ब्रह्मआ दायो 16,592 बारा बहर लिड लानानै आवगायगासिनो दङ दा जोङो नायबावनोसै सोरनिखौ नायनो दायो सोरनिखौ नायनो कमेन्ट्स खालाम दायो जों सोरनिखौ बबेखौ नायनो बेरगावखौ नायसै नामा बेरगाव बबेनिखौ नायनो नोंथांमोना खिन्थाहरो बबेनिखौ नायनो दायो जोङो दतमाखौ नायगोन जोङो दायो दतमाखौ नायनोसै दतमायाव दा सोर लिड लागाय दङ नोंथांमोना नायदो दतमायाव दायो नै दतमायाव जाहैबाय दतमा समस्थिनियाव रबिराम नार्जारि BPF निफ्राय दायो बिथाङा 6,710 आव आवगायनानै दङ माने लिड लागासिनो दङ दायो बिनि हेंथायै मोनजाहैबाय जोंहा राजु कुमार नार्जारि बिथाङा दायो 6,710 आव माइनास जाथ'ना दङ आरो माने खमाव दङ आरो दायो दावखोनो हाथ'वाखै दासान्दि ट्रेलिंआव दंगासिनो दं आरो ट्रेलिंआव दा नै दावगासिनो दङ दतमा दायो 4 राउन्ड थांबाय आरो 4 राउन्ड गासै दतमायाव गासै 13 राउन्ड सानगोन जाहैबाय आखायसिनि नोंथांमोनाव बेखौ नायनो नोंथांमोना कमेन्ट्स खालामहर आखाय सुदोंमोन आखाय लेथ्रा जाना दङ दायो दतमानिखौ थांबायना दतमानिया दायो 4 राउन्ड थांबाय 4 राउन्डबाबो दा BPF निफ्राय मानगोनां दानि रबिराम नार्जारि बिथाङा दायो आवगायगासिनो दङ माने लिड लागासिनो दङ जायगा आवग्रिनानै दङ दासान्दि दायो 11:37 जाबाय थायो टाइमा गासै रिफ्रेस खालामबा नै नुगोन गासै नैबे नुगोन रिफ्रेस खालामबा BJP 79 था थांबाय ओमफ्राय नैबाय इण्डियान नेशनेल कंग्रेस निफ्राय 24 था थांबाय दा बड'लेण्ड पिपल फ्रन्ट बड'लेण्ड BPF माने BPF निफ्राय दायो 10 था आवगायनानै दङ नै दायो 10 था दा आसाम गण परिषद AGP बिनिफ्राय 10 था अल इण्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट माने AIUDF निफ्राय 2 ओमफ्राय रायजर दलाव 1 गासै जोंना टटेल बेसेबांमोन 126 थामोन आरो 126 आव दायो नै बिदि हिसाब बादिबो 126 थाना दङ 79 24 10 10 2 1 बिदि दायो दा सोरनिखौ नायनो नोंथांमोन दा सोरनिखौ नायनो दायो नै फार्स्टनिफ्राय फैनोसै जोङो जोंहा बाक्सानिफ्राय नायसै बाक्सानिफ्राय नायसै बाक्साखौ नायखांबाय सरि बाक्साखौ नायखांबाय बाक्सानि उनाव बावखुंग्रिखौ नायनोसै बावखुंग्रि 4 नं बावखुंग्रिखौ दा बावखुंग्रियाव सोर लिड लागासिनो दङ सोर जायगा लागासिनो दङ दायो बावखुंग्रियाव लाइक कमेन्ट खालाम अननानै लाइक कमेन्ट शेयार खालाम दायो बावखुंग्रियावबो नै दायो BPF निफ्राय लिड लागासिनो दङ
दा बिथाङा बावखुंग्रिनिफ्राय सोर दङ रुपम चन्द्र रय BPF निफ्राय रुपम चन्द्र रयआ दायो 5380 बारायाव दायो 5380 दा बारा भट मोननानै दायो दङ टाइमा दायो 11:40 जाबाय माबायाव दंनिफ्राय दायो बिथाङाथ' 8768 माइनास माने खमावसो दङ दायो दासिमबो दावखोनो हाथ'वाखै ओमफ्राय दायो नैबेहायबो इण्डियान नेशनेल कंग्रेसनिफ्राय दङ हनै नोंथांमोनहा नायदो आरोना स्क्रिनाव नायदो दा बेनोसै दा थार राउन्ड हाबबाय आरो थार राउन्ड बावखुंग्रियाव थार राउन्ड हाबनानै दङ बिनि राउन्ड स्टेटासखौ नायोबा नुगोन थार राउन्डआव दङ आरो थार राउन्डआव ओमफ्राय गासैबो बिजाथिफोरखौ नायदो अबे अबे दोलोनिफ्राय बिजाथिमोन नोंथांमोना नायदो आरो अबेबा इन्डिपेन्डेन्ट थाबाय अबेबा कंग्रेसनि थाबाय अबेबा इन्डिपेन्डेन्ट बिदि थाबाय आरो ओमफ्राय दा बे फैनोसै ओमफ्राय दा जोङो बावखुंग्रिनिखौ नायबाय बाक्सा नायबाय ओमफ्राय बेरगाव नायबावसै नामा बेरगाव नायसै बेरगावआव सोर दंमोन नै बेरगाव दा बेरगावआव जाहैबाय नै 13,831 BPF निफ्राय लिड लागासिनो दङ मा नाम मानगोनां महेस्वर बर' बिथाङा दायो लिड लागासिनो दङ ओमफ्राय बेनि हेंथायै दङ जाहैबाय नै नेरसोन बर' दंमोन इउपिपिएलनिफ्राय दा बिथाङा 13,831 आव दावख्लायनानैसो दङ दाबो दावखोनो हाथ'वाखै दा 13,831 माइनास जानानै दंथ'यो दायो इउपिपिएलनिफ्राय दासिमबो रावबो इउपिपिएलनिफ्राय लिड लानो हाथ'वाखै दासिमाव दायो बेसेबां राउन्ड थांगोन नो 6 राउन्ड थांबाय नै 6 राउन्डआव गोबां आकाश पाताल गोजानाव माइनास जाना दंथ'यो नै 12,151 6 राउन्ड थांबाय बारा गैला नयथा राउन्डआव गासै 15था राउन्ड थांगोन जाहैबाय नै 15था राउन्ड बियो जाहैबाय बेरगावनिमोन दा BPF निफ्राय लिड लानो हागासिनो दङ 13,831 दावखोनानै दङ दायो ओमफ्राय बे खालामनोसै जोङो दायो सोरनिखौ नायगोन बेरगावखौ नायखांबाय जोङो बेरगावखौ नायखांबाय बेलासिपारा बिजनि बेखौ नायनो बङाइगाव देरगाव धेकियाजुलि अबावबा नायनो धुबुरि डिब्रुगड़ दिगबय दतमानिखौनो नायखांबाय जोङो गरेस्वर गसाइगाव नायसै जोङो गसाइगाव नायनो गसाइगावआवबो नै BPF निफ्राय लिड लागासिनो दङ दायो मानगोनां सभाराम बसुमतारी बिथाङा दायो 1733 दायो बिथाङा 1733 बारा भट मोननानै दायो जायगा आवग्रिनानै दङ दायो नै अनिन्द बसुमतारी बिथाङा दायो 2997 माइनासावसो दङ माने दावख्लायनासो दङ नै बिथाङा बारा बुरजा नङा दा 3 राउन्डल' थांदों 11 जाहैबाय 11 राउन्ड दा 3 राउन्डआव 2997 दङ आरो दावख्लायनानैसो दङ ओमफ्राय दायो ओरैबो खालामनोसै जोङो दा नुगासिनो दङ नै रिफ्रेस खालामबा दाबो नै बेनो ओमफ्राय जों दा अबेनिखौ नायनो लाइक कमेन्ट खालाम गसाइगाव थांबाय जोंना अबेनिखौ नायनो दायो क'क्राझारखौथ' नायखांखाबाय दायो BPF निफ्राय सेवलि महिलारि बिथाङानो दायो
आवगायनानै दङ। नै दायो दा जोंनि सानाव मासबादनिखौ नायनो नामा? शिबसागर, सिडली चिरां, सिडली चिराङाव नै सिडली चिरांखौ नायनो लुगैदों मा नायदो। सिडली चिराङाव सोर दङ नै दा BPF निफ्राय दङ जाहैबाय सिडली चिरां BPF निफ्राय दङ पानिराम ब्रह्म BPF निफ्राय दायो 6146 बारा भट मोननानै दायो जायगा आवग्रिनानै दङ। ओमफ्राय बेनिनो हेंथायै UPPनिफ्राय रनजित बसुमतारी बिथाङा दा 6146 माइनास खमावसो दङ दाबो दावखोनो हाथ'वाखै। दायो राउन्ड 7 थांबाय 21 राउन्ड सानगोन 21 गोबां टाइम नांगोन नै 8टानिफ्राय 9, 10, 11, 12टा जानोसै 11टा 45 जाबाय 12टा दाबो 7टा राउन्डल'। अब्ला 4 घन्टायाव नोङो 7टा राउन्ड सानोबा 8 घन्टाजोंसो 4, 14, 15 राउन्ड थांगोनदां 8 घन्टायावसो। 4टायावसो गोबां मोनाहैगोन नै गोबां मोनाहैनो हागौ। मोनाहैगोन 8, 9, 10, 11, 12थायावसो नोङो 7टा राउन्ड सानखांदोंबा अब्ला 1, 2, 3, 4थायावसो नोङो 15टा राउन्ड सानहैगोन। 4टायावसो 15टा राउन्ड अब्ला 7टासिमहालागै जाहैनो हागौ। 7टासिमहालागैसो 7टा बा 8टानि गेजेरावसो बेखौ सानखांगोन आरो नैबे माबानिखौ मा होनो सिडली चिरांनिखौ। डेट थांबाय ओमफ्राय ओरै बेक फैनोसै जोङो। दा नै रावबो दावख्लायाखै BPF निफ्राय 10थायैनो 10टा दङ। दाबो लिड लानाय नैबे सासेबो होनो हायाखै नै बे UPPनिफ्राय दाबो लिड लानो हाथ'वाखै दासिमबो। दा नै BJPनिया दहाय 79 मोन दा 80टा जाना दङ नै 80टा जाना दं दायो। दा नै सालाकाथि नायनो नामा सालाकाथि थायालै राङाफारायावलाय राङाफारायाव जाहैबाय नै BJPनि दं कंग्रेसनि दं। शिबसागर सिलचर सिडली चिरां थांबाय। पर्बतजरा पर्बतजरायाव सोर दङ कंग्रेससो थांना दङ नै 5809 दा BPF निफ्राय नै आरो 5809आव खम जानानै दङ। दायो पर्बतजरायाव नै कंग्रेससो लिड लागासिनो दङ दायो। दा नैबेहायथ' UPPनिया जाहैबाय नै आयुब हुसेन मण्डलसोमोन 12,556 माइनास जानानै दङ। बेनि टटेल भटआ 1994ल'। दा बे थांबाय दा जोंहा दङ अबेहाय दंबावो जोंहा र' गसाइगावखौ नायखांखाबाय दतमा नायखांबाय क'क्राझार नायबाय बावखुंग्रि नायबाय सिडली नायबाय बेरगाव नायबाय क'क्राझारथ' नायखांबाय
मानासखौ नायनोसै जोंहा मानासखौ मानासाव नै जोंहा सोर दङ थानेस्वर बसुमतारी बिथाङा दायो 12,921 बारा भट मोननानै आवगायनानै दङ एबा जायगा लानानै दङ BPF हानजानिफ्राय दा इउपिपिएलनिफ्राय जायखौ जों जोंस्रां ब्रह्म जायखौ जोङो फैला होननानै मिथिनाय जायो दा बिथाङा नै इउपिपिएलनिफ्रायमोन दायो 12,921 आव दावख्लायनानै दङ आरो खम जानानै दङ दा BPF लिड लागासिनो दङ BPFनिफ्राय थानेस्वर बसुमतारी बिथाङा दा थांबाय मानासाबो थांबाय दा दंबावो जोंहा नै नायनो हागोन रिफ्रेश खालामनि कंग्रेसआ नै दायो 26थायाव दावखोना दङमोन दहाय 19थाल'मोन BPFआ दायो दसेयैनो दङ सरि बहाय नांलायबाय बाक्साखौ नायखांबाय जोङो बाक्साखौ नायखांबाय दायो सयरावनो थांबाय दायो नै दायो इउपिपिएलनिफ्राय राकेश ब्रह्म बिथाङा बिराद दावख्लायनानै दङ 19,255 दावख्लायनानै दङ दायो मनेस्वर ब्रह्म बिथाङा 19,255 बारा भट मोननानै दावखोनानै दङ BPFनिफ्राय BPFआ दाबो मोजां स्कराव दावखोगासिनो दङ दायो 6 राउन्ड थांबाय 18 राउन्ड 18 राउन्ड बिनि स्टेटासखौ नायनो हागोन नै 18 राउन्ड दा नैबेहाय BPFनिफ्राय अबे थांदों होननानै बुङोब्ला नायनो हागोन नै गसाइगाव दतमा गसाइगाव 1733 आव दावखोनानै दङ दतमायाव 8,638 आव क'क्राझाराव 4,495 आव बावखुंग्रियाव 5,380 BPFनि जोब बेयो BPFनि लिड लानाय जोब सिडली चिराङाव जाहैबाय 6,146 7 राउन्ड थांबाय नै 7 राउन्ड थांबाय सिडलीयाव 7 राउन्ड थांबाय दै 21 राउन्डआव 7 राउन्ड थांबाय दायो 6,146 दङ मानासाबो दायो 5 राउन्ड थांबाय दै 12,921 मानासाव BPFनि जोब नामा नै गोगोमथार माथो 5 राउन्डआवबो 12,921 दावखोनानै दङ दायो 5 राउन्डआव दै आरो नै बाक्सानि मनेस्वर ब्रह्म BPFनिफ्राय आरो बेबो 19,255 बेबो गोग्गोमै दावखोना दङ दा 6 राउन्डआव थांनानै दङ 6 राउन्ड थांनानै दङ दायो दा बेरगावनिफ्रायबो नै 7टा राउन्ड थांबाय 17,124 बारा भट मोननानै दा आवगायनानै दङ दा उदालगुरियाव जाहैबाय 7टा राउन्ड थांबाय दा 10,661 61 दा दावखोनानै दङ लिड लागासिनो दङ दायो मासबादआव जाहैबाय नै 20,014 भटआव दायो आवगायनानै दङ लिड लागासिनो दङ भटसखौ नायनो हागोन नै मासबादनियाव गासै 648 ओमफ्राय उदालगुरिया नै 33,73 ओमफ्राय बेरगावआव 31,359 बाक्सायाव जाहैबाय 30,715 मानासाव जाहैबाय 22,691 सिडली चिराङाव जाहैबाय 32,178 बावखुंग्रियाव जाहैबाय 12,858 आरो क'क्राझाराव जाहैबाय 10,432 भटखौ दायो 10,432 10,432 भट टटेल भट मोननानै दङ दायो क'क्राझाराव मानगोनां हाग्रामा महिलारिनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा
दायो 10,432 भट मोननानै दायो 4,495आव दायो दावखोनानै दङ लिड लागासिनो दङ। दायो 18,746 टटेल भट जाबाय मोनबाय रबिराम नार्जारि बिथाङा। दा गसाइगावआव दङ जाहैबाय जोंहा सभाराम बसुमतारी 9,125 भट मोननानै दायो 1733 बारा भटआव बिथाङा दावखोनानै दङ। 9 राउन्ड थांबाय नैबे मासबानियाथ' नै सरन बर'आ गोगोम थांबाय नै सरन बर' 9 राउन्ड थांबाय 5 राउन्ड ल'थारसै गैथारला जोबथारसै बेना नै 5 राउन्ड ल'थारसै सरन बर'निया 5 राउन्ड ल'थारसै। दा नोंथां नायनो हागोन नै दायो रावबो दावख्लायना गैया नै दा दावख्लायफिनलायबाय दा बिजेपिनिया 80 थांबायमोन 80 निफ्राय दा 79 फैफिनलायबाय नै कंग्रेसनियाबो दहाय 24मोन 5 मिनिटसो सिगाङाव दा 24आनो बिपिना नै दसेनो दस्रा दङ एजिपिनाबो 9थायैनो 9था दङ नैबे AIUDIबआबो दुइथायाव 2था दङ इउपिपिएलनिफ्राय नै 1 इउपिपिएलनिखौ नायनो हागोन नै बिजनि इउपिपिएलनि फैबाय दै नै दासो सासे लिड लानो हादों नै बिजनियाव कमल सिं नार्जारि टटेल भट मोनदों 11,548 दा 486 बारा भट मोननानै दायो 4 राउन्ड थांबाय 4 राउन्ड बिजनि इउपिपिएलनि दासो सासे लिड लानो हादों इउपिपिएलनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय दासो लिड लानो हानाय सासे नै इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेल सोर नोंथांमोना नायनो नामा नै नायदो बिजनि कमल सिं नार्जारि बिथाङा इउपिपिएलनिफ्राय लिड लागासिनो दङ 4 राउन्ड थांबाय दासिमाव 11:58 12था जानोसै नै 12था जानोसै दोनथ'नो हासिगोन दायो साननायखौ ओंखाम जानाय सम जाबायना दायो टाइमा 12था 4 राउन्ड थांबाय 4 राउन्ड आसाम दहाय नै बिजेपिनिया दहाय 80 थांबायमोन 80नि उनाव एसे उनाव 79 दा 78आव फैलायबाय 24 दङ बिपिएफनाबो 10 दङ एजिपिनाबो 9 दङ ओमफ्राय AIUDIनाबो 2 दङ राजार दलाव 2 दङ इउपिपिएल लिबारेला नै 1 दासो गाखोफैदों नै स्टेटासावनो लिडिं लानायाव आरो दानोथ' देरहानायनि जेबो माबा गैखाया नै 1-0 उइनारा गैथ'आ आरोना दायो 0 दानो फाइनाल जाथ'आ नालाय दा लिड लागासिनो दङ दाबो खमाव गैथ'आ आरो दाबो बिजनिखौ नायनो नामा बिजनि बिजनियावथ' नै कमल सिं हाज'वारिया दावखोनानै दङ दा 486 बारा भटआव दावखोनानै दङ ओमफ्राय अरुप कुमार दे बिजेपिसो दंमोन आरो बिजेपि अरुप कुमार दे बिजेपि दायो 4 राउन्ड थांबाय 18 राउन्ड सानगोन आरो ना 18 राउन्ड
वाव 18 राउन्ड सानोबा 7था 8था 9थायावसो रिजाल्ट जाहैनो हागौ। 8था 9थानि गेजेरावसो रिजाल्ट मोननो हागौ। बै खम राउन्डनिया थाब मोननो हागौ आरो। बिजनीनिफ्राय दायो अरुण कुमार देबआ दायो 34 मानायसो जाना दङ। दा नै डेम्बोसोर बर' इन्डिपेन्डेन्टमोन बिहा डेम्बोसोर बर'आ। दा जों बेक थांना नायफिननोसै। बारायो। आंनाव खमायाखैथ'वाखै बारायथ'वाखै बिजिपिनियाथ' दायो 80 थांबानो दा 78आव फैफिनबाय। सरि बङाइगावसो होनदों बेयो बङाइगाव। बङाइगावनिया नै आसाम गण परिषदआसो दावखोना दं दायो। आं बङाइगावखौ नायनो नागिरदोंमोन बावखुंग्रियाथ' नायखांखाबाय। बेरगाव नायखांखाबाय। लाइक खालाम अननानै लाइक कमेन्ट खालाम। दे गाजुलि गाजुलिया जोंनि नङा अब्लाबो आं नायनो नागिरदों नायनो गाजुलि दिखाजुलियाव नै जनता पार्टी बिजेपिसो दिखाजुलिया जोंनि नंखायामोन नंनाया थेवब्लाबो नायदों आङो। बिसनाथाबोथ' जोंनि नङा। अबेखौ नायनो दायो। दतमायाथ' नायखांखाबाय दतमा गौरिपुर गवालपारा वेस्ट गहपुर गलाघाट गरेस्वर गसाइगाव गुवाहाटि सेन्ट्रेल क'क्राझाराव दासिमबो दावखोनो हायाखै नामा? क'क्राझाराव नै माबायासो दा दावखोनानै दङ गोगोमनो लरेन्सआथ' माने साथाना दङ दायो 4828ल'। दाबो बारा दावखोआखै। दासो थ्रि राउन्ड क'क्राझारना बिराद बुरजाथार नामा साननांगौआ गोगोमथार नामा दाबो थ्रि राउन्डल' थांदों। थ्रि राउन्डआवबाबो नै 4828 माइनास जाना दङ दा लरेन्सआ दा नै सेवले महिलारि बिथाङा 4828आव दावखोनानै दङ। क'क्राझारनि थ्रि राउन्ड हाबबाय थ्रि राउन्ड सेवले महिलारि बिथाङा दायो 4828आव बिपिएफ दोलोनिफ्राय आवगायनानै दङ दायो लिड लागासिनो दङ। ट्रेलिंआव दङ जाहैबाय 4828 माइनास माने दावख्लायनासो दंथ'यो मानोना लरेन्स इसलारि बिथाङा दा थ्रि राउन्डआव थांदों। सैद' राउन्ड जागोन जाहैबाय सैद' राउन्ड नै स्टेटासाव दङ नै सैद' राउन्ड थांगोन। दा सैद' राउन्डसिमल' अब्ला 8था आरो 9थानि गेजेराव रिजाल्ट मोननो हागौ। बिराद लेट जागासिनो दं क'क्राझारनिया बिराद बुरजा दायो साननांगौआनो बेखायनो दा सोर सरकार दागोन बेखौ रावबो बुंस'नो हाया। दायो बिपिएफनिफ्राय 10था सिट आवगायनानै दंथ'यो 10था जायगा लाना दंथ'यो नै 10 जन 10 जन दायो नै
नैबेनिया कंग्रेसनिया दहाय 24मोन खमायनानै दायो हनै BJPया सासे बारायहैबाय 79 दहाय 78ल'मोन दा 79 सासे लागासिनो दङ दायो 79 जन लिड लानो हागासिनो दङ BJPनिफ्रायबो दा BPनिफ्रायथ' खमाया नै BPनिफ्राय खमाया BPनिफ्राय गोगोम नै 9 राउन्ड थांबाय नै सेरगाङाथ' थाबजोबनो हागौ 21ता 10 राउन्ड थांबाय मासबादनिया नै जोबथारनोसै वाव गोगोमथार माथो मासबादनिया नालाय गोगोमथार माथो मासबादनिया 10 नाम्बाराव नै मासबादनिया 10 राउन्ड थांबाय 6 राउन्डनोसै रिजाल्ट मोनग्रोसिगोन नामा वाव नै मासबादनिया माथो गोगोमथार रिजाल्ट मोनसिगोन माथो बावला 6था राउन्डल'सै माथो फासथानि सिगां रिजाल्ट नुगोन माथो मासबादनिया सरन बर'खौथ' गाखोनो हाखाया नोंहा मिथिखागौना नोंथांमोना गोगोमखा नै 25,743 अनेकथा खावसेनि बाराखा बे 6था समस्थियालाय मा दंबावो नै 25,000 थांबाय बारा मासबादाव थांबाय मासबादाव सरन बर' नैबेबो थांगोन बाक्सायावबो थांगोन नै बाक्सायावबो गोगोमै जानानै दङ नै लाइभखौ दोनथ'नोसै खामानि मावसै आं दोनथ'नोसै जां दाहाय 4:30नि सिगां फैफिनसै आं लाइभआव बावैसो BJPया नै 79था लिडिं लागासिनो दंमोन ओमफ्राय दासो खमायनानै नैबेहायसो बारा जाफैलायबाय आरोना कंग्रेसावसो 24ता जाफैलायबाय दहाय 23ता जादोंमोन दा 24ता जाफैलायबाय नै कंग्रेसाव BJPया दंहैबाय नै 28ता दा BJPयानो दावखोनानै दं हाइस 126थायाव आरो आं दोनथ'नोसैलै खामानि मावसै आं मोसौ बोस्लायनांगौ